पूर्णिमायावहाय जोङो जयग'खौ होबाय थाथों मा जायो बेखौ सोंलुबो जानो हागौ। दा इसोरा निराखार जायो। इसोरा निराखार। इसोरा बुहुमाव जेबो गैयै लांदां जायगायाव इसोरा हारसिङैनो दंखायोमोननो आइमोन आफाखौ। जेबो गैयै मुलुगाव हारसिङैनो दंखायोमोननो। दा बिनिफ्राय बे इसोरा सानसेखालि सिन्था खालामबाय जों जेरै दाउ अमा माइ दै दंफां लाइफां न' बां सोरजिनानै लायो थिग बेबायदिनो इसोरा सानसेखालि सिन्था खालामनानै गाव हारसिङै थानो बानानै गावनि सक्तिखौ गावनि गोहोखौ मोनब्रै बाहाग खालामनानै लाबायनो। इसोरा मोनब्रै बाहाग खालामनानै लानानै मोनसे बाहागखौल' बियो इसोरा बे दानि नैबे नुनाय मानि बिफां लाइफां मोसौ मोसा दाउ फारौ जिब जुनार मोदाय दावदाय मानसि बायदि बायदिखौ इसोरा खैसे बाहागखौल' बाहायनानै सोरजिनानै लादों। गाव हारसिङै थानो बानानै सोरजिनानै लादों जाहैबाय। दा होनब्ला नायदो इसोरनि गोहोआ बेसेबां गिदिर। सैब्रै बाहाग खालामनानैसो सैसेखौल' बाहायदों। दाबो सैथामा गावनावनो सक्तिया गोहोआ बिराद दङ। दा सैसेयावनो जोबनो गैयै मुलुगाव सोरजिनानै लादों बिफां लाइफां दाउमा दाउसा एम्फौ एनला जिब जुनार मानसि दुमसि अनला खालामनानै लादों। दा ओंखायनो इसोरा गोबां गोहो दङ। दा बिनि थाखायनो जोङो गोहो गोनां इसोरखौ फुजिनांगौ गाबज्रिनांगौ। इसोरनाव जोङो न'खरनि आरो देहानि सान्तिखौ बोरखौ बिनानै लानांगौ। सान्तिफोरखौ बिनानै लानांगौ। दा बिनि थाखायनो जोङो न'खरफ्रावबो सानफ्रोमबो फुजिनो भक्ति श्रद्धा खालामनो हाया हिसाबै जोङो साननो हनो गोरों नैबे प्राइमारिनि बिबानगिरिफ्रा आरो